बेसे बार जायो बेसे बार जायो 250 shot 250 shot आराम मोनदो गिबियावनो गासै भिउवार्स नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलि आरो आंनि गोदान निउ ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय दा आङो दंफैयो टावाङाव टावांनि भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि मोजां दा रेडि जाजोब्बाय बिसोरो ओंखारजोब्बाय नैबेनो जोंनि रुमा मैया जों रुमखौ नैखौनो लानाय जादों हटेल सानराइज बेयो रुमनि प्राइसा गोलैदो जोंना 1200 दा गाइस जोङो हटेल सानराइजनि बाहेराव दंफैयो नै बाइकखौ जों बेयावनो पार्किं खालामदोंमोन स' गाइस जोङो दा नै थांसै नैबेनो जाबाय हटेल सानराइज दा जोङो बमला पासाव लागै थांनो नागिरदों चाइना बर्डार नुगोन नोंथांमोना दिनै आंबो बिराद एक्साइटेडखा जों खेबसे थांनो हायासै ना हेलमेट ग्लास खोबना लानि लामाया बुथिंबा सोंना इनिसो फैदो दे सर बुमला पास जाने के लिए रास्ता कौन सा है दाथ' जोंबो थांफेराखै नालाय गुगोल मेप नायै थांदो लामाफोरखौबो जोङो हमनो हायाखै गोबां लामा दङ माने बेलेग बेलेग जायगा थांनाय ओइ आगोलाव थानाय हाजोआ एसे बेलेग ओमफ्राय इथिंनिया ग्रीन इथिंनिया एसे ब्लेक टाइप हाजोआ बरिया नुदो हाजोखौ नैबेयाव दोङो बुमला पासआ 33 किल'मिटार दोङो बे जायगानिफ्राय आगोलाव बेसोर सानै राइडारा केरेलानि ओमफ्राय सासेया महाराष्ट्रनि बेसोरखौ जों माने मैया फैनायाव लामायाव लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय बेसोरबो आरो जों दोनो जमानो जों जि हटेलाव थादोंमोन बेयावनो थाफाबाय दा बेसोरबो जमा ओंखारफिनबाय केरेलानिफ्राय लाना फैदो बाइकखौ एफा गोजान स' गोबां जायगा कभार खालामखायो बिसोरो दा नैखौ बेरायखांनानै मेघालया साइडजों थांनो मोनदों नङाबा नागालेण्ड बिसोरो सिक्किम नेपाल बेबादि राइड खालामना फैदो दा आरो अरुणाचल नैबे आगोलाव जि हाजो नुदोंना बे हाजो सानो लामाया बेखौ जोङो बारनांगोन आंनिबा ओइनि गोजौनिफ्राय गोबां गारि फैबाय थादो गाइस राइड खालामनायनि गेजेरजोंनो ब्लगखौ इडिट खालामनानै हगारदों आङो नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होबानो जाबाय आरो गोबां खस्थ' जायो इदि दैलि राइड खालामनानै ब्लग इडिट खालामनानै हगारनाया राइडनि गेजेरावनो दा नैयाव पास लानांगोन बमला पासनि थाखाय बेयाव जोंना दा एन्ट्रि जाबाय बेवहाय एन्ट्रि गैयाबा बमला पासाव थांनो होआ बमला पासाव एन्ट्रि लानो थाखाय 500 होनांगो गंसे बाइकआव गोबां हांथोनो मोनदो सेला पासनि सायबो गोजौआव बमला पासआ इन्डियानि लास्ट बर्डार इन्डिया आरो चाइनानि बरफनि एक्सपिरियेन्स फार्स्ट टाइम नै बेखिनियाव जोङो दा बरफ मोनदो आरो साननैसोनि उनाव बेफोर लामायाबो सोब बरफ गोजा जाजोबगोन नैफोर हाजोआव दा बरफ लाथाखांबायानो केनाय बोरै हरलाय दांनि हरलाय खनसे
खरसा दे नै खालु दे जा दा नोङो बोरै मोनदो दा बरिया फार्स्ट टाइम बरफ दांदो ना फार्स्ट टाइम माने दांदों सिगां नाथाय हिल स्टेटआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्सआ बेलेग जादों ओरैबादि समायना भिउ बरफानो बरफ मोनजोब्बाय Oh my god. फट' खेबना लानि जों दा नै लकेसनाव बारा इउज खालामनांला इयाव जोंसो बेसे बार जायो बेसे बार जायो 250 शट 250 शट गाइस जों दा नै अक्सिजेन सिलिन्डार लाबोदोंमोन 900 लादो बे अक्सिजेन सिलिन्डारा ना थांसै दा जोङो फट' लाखांबाय नै ओरैबादि बरफ मोनबाय दा जोङो नै इयाव बाइकखौ पार्किं खालामनांसिगोन बरफानो बरफ गासैथिंबो बमला मोनफैबाय जोङो बमला पास रायलायबाय थाबानो मेंखायो दा जोङो नै बमला पासनि चाइना बर्डारखौ नायनो थाखाय पास लाबावनांगोन नैयाव बाइकखौ जोङो पार्किं खालामनानै दा पास लानायदो एकदम गासैथिंबो बरफ गोजा थान्दाया लाजाथारा ओरैबादि थान्दा दा इयाव पास लानानै जोङो चाइना बर्डारखौ नुहुरगोन जोङो 15,200 फिटआव दोङो नै बमलानि फिटआ हाइस्ट गोजौआव दोङो जों दा बमलायानो हाइस्ट गोजौ नैयाव बेनि उनाव सेला टप फायो दा जोङो चाइना बर्डार नायनानै फैफिनबाय ओजाथ' फट' सट' लानो जेबो एलाव होआ भिडिअबो खालामनो होआ जोङो दा नै इयाव केन्टिनाव दङ केन्टिननिफ्राय जोङो बाहेरायाव ओंखारबा जेसे लायो लानो हागोन नै केन्टिनाव जोङो गोबां रोखोमनि मुवा बेसाद मोनो इयाव गोबां बमला लिरनाय 15,200 फिट बमला लिरनाय बेफोरबायदि सला दोङो बिनि उनावसो बमला गोजा लिरजोबनाय आरो जों दा नैबे स्टिकारखौ लाबाय इयावबो बमला लिरनाय दोङो आरो सोब जोंनि फौजिनि ड्रेस बेफोरखौबो जों लांनो हायो नैफोरबायसा ड्रेसखौ जोङो लाबाय गांथाम लादो जोङो टटेल बरिया नाङो बेयाव थानानै माने सारमोनाबो फौजि सारमोनाबो गोबाङै मोजाङै फोरमायजोबना होयो खिन्थु भिडिअ'ल'सो खालामनो होआ आरो एलाव होआ दा नै उनसोरां ब्र'आ उनसोरां ब्र'आ नै बुमलानि टि सार्ट गानबाय अ माय गड गाइस आङो दा केबनि बाहेरायाव फैनानै नै बमला लिरनाय दोङो बेयाव जोङो फट' लागासिनो आरो बेनि आगोलाव थांबाथाय भिडिअ खालामनो होआ माने ओमफ्राय इथिं नोंथांमोना नुगोन मेरा भारत महन आरो गोबां थान्दा इयाव दा रायलायनोनो हाया मा होननो नै बेथिं दोङो मेरा भारत महान आराम मोनदो नै बोरै मोनगासिनो ब्र'आ अक्सिजेन गैला इयाव गाइस आङो दा अक्सिजेनखौ खनसे लागैनो बोना नोंसोरनो बेब्रे बाब्रा बुंनानैसो आं रायलायबाय थानो गोसो गैला ओरैबायदि खस्थ' ना अक्सिजेन लायै भिडिअ खालामजोब्बाय आङो अक्सिजेन लायै खालामजोब्बाय इयो आंना लास्ट खनसे जि लागोन बेनि आं एसे फोरमायना होनि एसे भिउफोरखौ नोंथांमोननो देखायनि
बे न'आव आं नोंनि थाखाय मोनसे गस्ला लादों गैला सन मा मोनसेखौ लायो लाबानो जाबाय मोननै लादों जागोन दे गैला दा नैबे जों जि जायगायाव दोङो इयाव चाइनानिसो टाइम खिथिगासिनो नै चाइनानि टाइम मबाइलाव चाइनानि टाइमसो देखायगासिनो जों दा इन्डियानि टाइमखौ इयाव केन्टिंआव थांनानै नायबासो गम मोनगोन दहाय आं सोंबाथाय 1:30 जाबायमोन 1:30 ओमफ्राय नै इयाव बुमलायाव 15,200 फिट नुनाय दङ इयाव जोङो फट' लाबाय इथिं मेरा भारत महान इनि आगोलाव मालाबाबो फट' लानो होआ भिडिअ खालामनो होआ इनि उनाव गावसोर जोंनि फौजिफोरानो जोंखौ लाना थांनानै देखायहैयो आरो गोबां बाथ्रा बुङो इयाव इसोरनि गुबुन हादोरनि चाइनानिबो फौजिफोर नुगोन डिउटि होनाय आरो गोबां बाथ्रा फोरमायदो जोबोर गाहाम नांदो इयाव फैनानै मोनथिनानै नैबे टावाङानो लास्ट इन्डियानि माबा जाहैबायना टाउन बिथिं दा न'फोर मानसिफोर थानाय गैया ओरैनो आर्मिफोरनिल' गोजा ओमफ्राय जुदि इसोरनियावबो थाङोबा 35 किल'मिटारनि उनाव टाउन मोनगोन बमला पासनिफ्राय टावाङाबो 35 बिदिनो एसे गोजान टाउना दोङो गाइस नोंथांमोना नायनो हागोन ओइ हाजो सायाव बांकार दोङो मोनसे जुम खालामदों आङो नै सिनाय हायाखैना इयो इन्डियानि दै इ बांकारा इनि उनाव बै हाजोआ नै मोनसे हाजोआ चाइना गोलैयो नै नायनो हागोन नोंथांमोना इदि बरिया भिउ ओमफ्राय बै गोजौ हाजोआबो ना नैबे चाइना गोलैखायो बेनि उनाव इथिं जि हाजो दोङो नोरै हाजोफोरा इदि नैखिनि हाजोआ नैफोर हाजोआ इफोर हाजोआ सोब बाउन्डारि चाइना गोलैहैजोबो इथिंनि हाजोफोरा खाथियावनो चाइनानिबो फौजिफोर दंफायोमोन नै नाय खनसे जुम आउट खालामना फिनदों आङो डेन्जार लाइफ फार्स्ट टाइम फैनानै ओरैबायदि हालत खराब हो गया इसका भी क्या सोच रहा है अभी क्या सोच रहा है गाड़ी नहीं चलाएगा बैठ के जाएगा हालत खराब हो गया नोंथांमोना माधुरि लेक थांनोबा बेनि सिदा थांनांगोन बुमला थांनोबा बेनि सिदा थांजायो बुमला 12.6 किल'मिटार दोङो दा आरो इथिं थांबा जोङो टावां मोनहैगोन टावाङा 20 किल'मिटार दोङो इनिफ्राय माने केरेला आरो हारियानानि ब्रह्मना दहाय माधुरि लेक थांदोंमोन जोंथ' थांनाय जायासै माने इमान खास नङाना आरोना ओमफ्राय इयाव जोङो दा जोबोर थान्दाखाय लाखिनानै इयाव फौजिफोरनि माबायाव आखाइ होरि सुहाब जोबनायखाय जोङो हाबनानै एसे गरम खालामना लानायदो आं दा नै हिट लागासिनो बिथिंनो जोंनि जाग्राया मोनफैबाय नै नायनो हागोन बोरमा गोरोम सोब हाला इबो हाला नै माबादि नायलाय आरो नोंथांमोना नै बायजोआव नुगोन ओरैबादि साजायना दोनदो अरिजिनाल मेसिन गान ना ओरिजिनल है क्या बात करें आप ओरिजिनल है ये तो यहाँ पर रखा हुआ है इसलिए आप समझ रहे हैं क्या ओरिजिनल है ठीक है ओहो ये 19 का है क्या हाँ 1919 वो इतना पुराना इसलिए जिसको रखा है 100 के लिए नहीं 1919 मायथाइनि बियो अभी क्या है कि अनफंक्शनल हो गया है हाँ। मतलब अभी ये फायर नहीं करते हाँ। ठीक है, इसलिए रखा हुआ है हाँ। तो यहाँ पर ऐसे माने गोजाम जानायखाय इखो नेरसोन महरै है ओरिजिनल हाँ। लेकिन अभी अनफंक्शनल है ठीक है एक्सपायर हो गया दा नै इयाव मोनसे भिउ पइन्ट दोङो नो आइ लाभ जांसन ओहो भिउ पइन्टखौ खनसे नायना थांसै बरफैनो थान्दाबाबो गरम जानायदो ओहो
ओइनिथिं मोनसे लेक फिसा आरोना इफोरो दा जोङो थांबायानोसै दा जों थांनायाव लागै हटेल मोननायाव लागै मोनासिगोनानो जायखिजाया ब्लगखौ आङो इखिनियावनो एन्ड खालामसै मेंबायना बया मेंबाय गाइस नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन होनबा जै बर' हारिनि